हनै नांगौखौनो बुंदों नङा माथो फै बा हेर'आनो हेर'इन बेसे समायदों मेरगम नोंसिनि आखला दासिमबो एसेबो सोलायाखैना सोलायनो ना बारायनो रिन्दाव नोंसोर बादि दादागिरि गुन्दागिरिया नैबेनि खाथियाव जेबो नङा मिथिबाय हेय नों गुन्दागिरि ना जों गुन्दागिरि गुन्दा नङाब्ला नों मानो हिन्जाव लाना बेरायदों मेरगम सार हनै बुलायलायदों होसो माबोरै होसो kalau बदमासफोरखौसो हेय नोंथाङा आंजों एखे समावनो फरायफानाय रिन्दों नङा होमबा? अ सरि नोंथाङा दाहाल औ गोजोन्थों नोंथां सार गुन्दाफ्रा बोरैबा खारखोमालांजोबबाय सार सासेबो हमनो मोनाखिसै बे मानसिफोरखौ नोंथाङा सिनायोमोन नामा? औ नोंथां बे मानसिफ्रा जोंनि गामिनि बारा गोजान नङा मुङा मेरगम दाखोन आरो हाब्रु आखुफ्रानो जोबोद गाज्रि नोंथां औ माय गड बे मानसिफ्रानोमोन आंखौ आथिं हेबनानै खोख्लैनानै खारनाया नंगौ नामा? औ नों जुलि नङा होमबा? नंगौ सार बिसोरनो लजिंआव थानाय समावबो गुन्दागिरि खालामहैदोंमोन दिनै गबावबाय दे बिसोरो आस्सा नोंथां थांलायदोनि माब्लाबा बेरायहैनाय जागोन बुंनायल' नङा नोंथां थांथारनांगोन सार नोंखौ लोगो हमनो सोरबा साथाम सेंग्रा फैदों लेंबो सार बिसोरनो मा नांगौ नोंसोरनो लाखियोब्ला जों नोंथांनाव थानो फैदोंमोन बस सिगाङावनो इन्टारभिउ हागोन दा बुलायनो हागोन बस 아유 बाबरे 야!
दिनैनिफ्राय नों आंनि आगदा आखाइ जागोन रिंदावमोननि न'आ बेनोमोन नामा? औ फै हाबफै फै फैदो जिराय नों आदा रिन्दावखौ माबोरै सिनायो? आं नोंसिनि दा रिंदावजों एखे कलेजावनो फरायनायमोन। आं दा पुलिस इन्सपेक्टर साख्रि मावो। आं आदा रिन्दावनि बिनानाव। आंनि मुङा सिनारि। आं देग्लाय एचएस फाइनाल होगोन। आंखौ आइ आफा आरो आदायाबो जोबोद अनो। बास जोबोद गोजोनबाय आङो। आदाया दसे जिरायथ'। जागोन। आफा आइ जोंनावनो आदा रिन्दावनि लोगो गिदिर आलासि फैदों। सोर गिदिर आलासि बेलाय? इन्सपेक्टर इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर थुदोना माबारायै आं साहा लांगासिनो। थु आलासिखौ आं आइ सिनारिनिफ्राय एसे मिथिबाय। आं रिंदावखौ लोगो हमफैदोंमोन आरो बियो दासान्दि न'आवनो थाथिराखै। बे गैयाब्लाबो जों दङ ना। अबयसे अरजाया। साहाया लोंदो। सिनारि आइ थां बे दाउला खासिखौ सिथानो थोनैदो। नांथ'ला नामा आदै? आंहा 10 बाजियाव डिउटि दंथारो। जालांदो आदै दानो मोनगोन। नांला मादै। आदै आं थांनोसै। माब्लाबा फैफिनसिगोन। बिमा हाबाफोर जाबाय बायाखैब्ला बिजामादैसो फसायबायमोन आं। बेनाबाथाय मिथिया हसिया। आरे जुलि हा माखौ रागा जोंलायखो? प्लिज जुलि नोंहा मा जादों? सोरखौ दिनै नंदों? सिनायागारा सासे सेंग्राया सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया? प्लिज जुलि आइ लाभ इउ। आं जुलि नङा होनदों। आरे बुहुदसो लोगो मोनबाय नामा बिखौ? जुलि आइ आं नोंसिनि मोजां मोनलायनायखौ मिन्थिगौ आइ। नाथाय रिन्दावनि बिमा बिफाया दि जोंफोरबायदि गोरिबखौ मुगैयो आइ। केसेरबारिनि नों बारसे गावदां बिबाराय। नोंखौ मोजाङै मोजां हाबा जानाय नुलांब्लासो जोंनि गोसोआबो गोजोनलांगौमोन आइ। नंगौ आइ नोंखौ दुखु जानाय नुयोब्लानो नोमानि बेरामाबो बारा जायो आइ। हो नोंसोर मा जादों? मानो मोखां सोमसोम? जुलिया दिनै बहाबा थांदोंमोन नामा? गैया आयं बियो जेरावबो थाङाखै। सोरखौ जुलि नंदों? सिनायगारा सासे सेंग्राया सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया? बिदिब्ला बियो सोरथोमोन बेलाय? नोंसोरो जेबो सिन्था दाखालाम। आं दिनै जुलिखौसो न'आव लांनो फैदों। नाथाय नोमा नोम्फाया? आं बारजों गेलेमनाय गोरलै बिफां नंला आयं। आंहाबो गावनि आथिङाव गसंहानाय गोहो दंसै। फै जुलि। जारौ बिमा दा जारौआ आलासि जाहैनाया थाब सौफैयाब्ला एसे खबर लाहैब्रबदो। आं अफिसाव थांसै। आयै फाग्लियाखौ दासो बिफाया रायखांदोंमोन। आयै
आंखौनो सोरबा सिनायगारा जुलि होनानै आखायाव हमनानै बोदोंमोन आंजों मेगन गिदिर फेदेरनानै आखाइ दाख'नानै आं जुलि नङा होनजादोंहाय हा सोर सेंग्रामोन सिबिलाय बेबा सोर सेंग्रामोन आं सिनायाहाय महरालाय मोजांथारमोन बेखायनोथ' हारसिं बेराय नोङो ओरैनोबा जर जुलुम खालामनानै हाबा लाग्राबो दङनो आरो खायसेबा बुथारहैग्राबो दङनो मादै दोनबो नागिरदोंमोन आंसो दोनबो जायाखै है थ'दो फैदो जुलि सोरनि हुकुम सोर थिनगोन बेखौ बिसिम लाबोनो आं नोंनि फिसा आफा बिफानि मोन्थाय आंनावबो दं जुलि नोंखौ मा बुंनाय जायामोन सि लाजाखिसै नोङो फैला बुरियाव उन्दुग्रा मानसिया सनानि बिसिना नागिरनो ओंखारलां बिनिफ्राय आंनि न'आव सेकेन्डबो हाबनो मोना नाथाय आफा गैजारोङि मानसिया नोंनि साननायाव मानसि नङाथ' गैजारोङिनाव आखल गैयाथ' नों बिसोरखौ जुनाद सानदोंब्ला नोंबो मासे जुनाद आफा हिनजाव नों आंखौ फोरोंनो नाङा ओंखारलां नों बिनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया आफा नों आंखौ दिनै होखारनो हानायसिम गोहोफैबाय बास होखार नाथाय नों आंखौ दिनै नोंनि फिसा नङा होननानै मानो बुंनो हागोन आदा रिन्दाव आदा बुंदो मानो बुंनो हायाखै नोंलाय फिसाखौ आंनि नङा होननानै बे बोहैनाय दै दाहारखौ माबोरै होबथानो नोंलाय खबरदार बांद्राय लाइन होयोब्ला नोंखौबो डाइभर्स खालामनाय जागोन इसिबां मोजां मोनलायनायखौ मानो होबथानांगौब्रा नंगौलै आंबो गोसोखौ एसे मोजां मोनखाथाराखैलै ओइ रैखाथि बिलिफां नैलाय सोरबा हिनजाव खारगासिनो दं बेथ' माबा मोनसे जाथाय जाथारदों जानो हागौलै थ' माबार जुलि नों मा जादों जों दंना खिथाना जुलि जोंथ' दङ ना जुलि बेथ' रिन्दावथार जुलि बेथ' रिन्दावथार रिन्दाव नोंखौ गाबज्रिगासिनो दं जुलि औ जों जुलिखौ खारबाय थानाय नुनानै हमथानानै लाखिदों जुलि लोगोफोर आं जुलिखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै नोंसोर जेरै दं बिब्दिनो मावै दाङैल' थांनानै थादो जों नोंसिनि दुखुखौ बुजिबाय रिन्दाव नाथाय मोनसे खोथा रिन्दाव नों जोंनि थांनानै थानायनि लामा दिन्थिग्रा गुरु जानानै थाबाय बै समाव नोंनो जोंखौ आबाद मावनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप दानाय कपारेटिभ ससाइटि दानाय गोबां लामा दिन्थिबोबाय बैफोर समाव माब्लाबानो सिमांना मोगथां बारलांनानै जों दा रांनि बिगोमाबो जानो हाबाय बाथ्राया सैथो लोगोफोर बै समाव आं नोंसोरखौ लामा दिन्थिदोंमोन दानिया नोंसोरबो गुबुनखौ फोरोंदोलाय होमब्लानोथ' हादरा जौगागोन नोंसोर थाथ'दो उनाव लोगो मोनफिनगोन जों थांदिनि जागोन रिन्दाव नोंनि गोजोनानो जोंनिबो गोजोन फै जुलि आइदे आं आइ जुलिखौसो नायनो लुबैथारदोंमोन बहा थांखो बोरो माला फैगोन नों बेफोरखौ सानबाय थायोबा बेरामा बारा जागोन बिमा आं गाबोन सोरखौबाफोर रिन्दावनिसिम खौरां लानो थिनहरसिगोन आं देहाखौ बारासो मोनसिनबायहाय बिफा आदा बाजाया लोमजादों औ फंबाय ख्रो गोबावसै जिराय फंबाय जिराय जिरायनाय माने आदा मा जाखो फंबाय ना माबाफोर खोनादों औ आदा
बै हिनजावा जुलिखौ बहाबा दोनखालांबायनो मा औ आदा बिमा एसे दै हम बिमा एसे दै हम मा जाखो बाजै मा जाखो याला नों बाजैखौ मा खालामहरखो दै हम बिमा दै हम बाजै नों सिरि नुथो बाजै जों बेखौ आदा जाहोनो नागिरदों बाजै नों सिरि नुथो बाजै नों सिरि नुथो नोंथाङाथ' आंनि बिजनेसखौ मिथिखागौ नांगौ समाव नोंथाङा नांगौ बायदि आंखौ मदद होबानो जाबाय नों मागुर आन्दाजथिङा थिगै दंखायो दे नाथाय जों सांग्राङै आवगायनाया गाहाम नामा रावबो मिथिल' माव नङाब्ला बयबो मिथियोब्ला जोंहा एसे प्रब्लेम दङ न' नोंथाङा बेखौबो जेबो गिनांगौ गैया आं डिसि एसपि गासिबो लिंक लाखाजोबनाय गासिबो कन्टेक्ट खालामखाजोबनाय अब्लाथ' मोजाङानो मोनसे गिदिर खामानि दङ बेखौ साक्सेस जाबानो आङो नोंथांनो 1L हरगासिनो दङ दे जागोन दे बिदि ओइ लोगोफोर जों बेल' पेमेन्टजों फसायलालै हेट नङा माथोब्रा नंगौलै बेल' पेमेन्टजों बोरै मावनांगौब्रा Hey, खामानि मावो दा मा खालामदों नोंसोरलाय पेमेन्टखौ बारायबा जों खामानिखौ मावालै ना लोगोफोर दरमाहा बारायनांगौ मेरगाव बे मानसिया बोना लाबो हरैला ओइ दिलै खेमा खालामदोलै आंखौ दरमाहा बारायनांगौ नोंनो दरमाहा बारायनांगौ नोंनो बे मानसिखौ दानो जिउ फोजोब मा दहायलै आंखौ मा खालामदोलै आंखौ मा खालामदोब्रा दहायलै मा बारायनांगौ मेरगाव बे गोथैखौ बायहेरायाव आनफैहै सार गारिया लाखि सार गारिया लाखि आंनि फंबायखौ सोरबा बुथारबाय स्टिल इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन बे खामानिया थारैनो मागुरनि फाव जानो हागौ र' आं फैगासिनो दं मा खौरां इन्सपेक्टर बाबु जेराव मोनामनाय दङ बेवहायसो पुलिसा फैयो घुस व्हाट ननसेन्स सानदों नामा नोङो घुस जानानै नोंथांनि खामानियाव मदद होगोन नोंनि इन्डास्ट्रियाव साबेसे लेबार मावो बेखौसो हिसाब लानो फैदों इन्सपेक्टर बाबु नोंथाङा मा गोर्दोन गोग्लैनायखायनोथ' फैदों बे स्टिल इन्डास्ट्रियल नङा बियो मोनसे गें सासे मानसिनि जिउ फोजोबनायाखि नों नङा होनना बुंनो हागोन हेल' आं मागुर बस बुंदों आच्छा आंनि सासे लेबारा न'आव थांनानै सोरजोंबा गावथारजादों नंगौ नामा बेखौनो इन्सपेक्टर बाबुआ आंखौसो नारसिनगासिनो दङ सार नोङो अफिसाव जागोन सार नों मा बुजिनो इन्सपेक्टर बाबु नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागा दैयानो आंनि मिस्टि बिदै बेसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि
बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा माथ्रा जाखाबाय जिराया माथो है थु जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नोंना मोनसे बोरै जाबावनांगौ जाखोब्रा बेफोर नोंना जुदा आंना आलादाब्रा बेफोर जेबो अरजाया आच्छा आच्छा दावखुमै मोनसे बाथ्रा जाबायना जेन'बा नोङो हिनजाव गोदान आंजों हाबा जागोदान अब्ला नों आंजों माबायदि रायज्लायजेननांगौ मिथिगौ नोङो रेंगे मोखाङावसो मान सावगोन बेबायदि जायो नामा बिदिब्लालाय बबे फाग्लि हिनजाव गोदाना नोंजों फैनांगौ जाखो हा माबोरैथो बिदिबालाय हरै मोखां जाना उन्दु आं फोरोंनां दे बिदिबालाय दे हा दासो जादोंब्रा दानिया हौवा गोदाना हिनजाव गोदानाव सोंनोसै नै नों खुसेंग्राखौ जागोन ना जाया बुंदो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेल्ला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेल्ला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा आं ओरैसोंलै नङालै गिना दा गिलै आं ओरैसोंनो हगारलै बाजाबावैसो नोंसोर मा जादों आलिखौनो फैनाया बिदि सब समाय खेलाजोंनो दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्लाय लानानै आयौ मा जाखोसै लानानै ओंखारलाबायनोसै बिदिब्ला नोंसोर आंखौहाय आं मोनथिया न'आव थांबा सानैबो जोंनाव आलासि जानांगोन दे बे फिसा खालाम थाबाव नामाब्रा आगैथरलि नोंबो थांदो बाय बाय आगैथरलि बाय बाय आदामोन बाय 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 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो आदा अ सिनारि मा खौरां मा नोंखौ लोगो हमनो फैनायाव माबाफोर खौरां नङा सिनारि आं बिदि बुंनो नागिराखै फैदों हामथारदों नों मानोथो जोंनाव थाब थांफिनो होननाया मानो थाङाखै जोंना आइ आफाया नोंखौ गोसोखांबाय थायो गोसोखांगोन मानो गोसोखाङा जानो आंनि लोगो नोंदालाय माबोरै दङ आया नों माथो गाबदोंसो बाजि जुलिखौ हाबा खालामनो नागिरनायनि आफाया आदाखौ न'निफ्राय होखारहरबाय दा बहा दं बियो रावबो मिन्थिया दा बहा दं थोद जाम्बि नों गाबनो नाङा आं दंना थु गारियाव गाखो बास जुलि आरो नांला दाउस्रि गोरलै आदार दौजानानै उदैखौ थिंख्लि उदै बायदि जानायसो मोनथारबाय आं एसे जाखाबावदो दा खामानि मावनायाव नांला नांथारला नांगौनि बारा जायोब्लाबो देहाया खहासो जायोनो
आं खामानियाव थांसै दे जुलि दे I love you जुलि बाय बाय
मा ओंख्रि होनदों? मा होनदों? I love you. गाहायाव ओंखारबो। I love you. खोनाया होनदों। मा ओंख्रि होनदों? गाहायाव ओंखारबोदो। बे ब्लाडा एसे बारायना हो नोंथाङा रिन्दावनि माबाफोर जायो नामा? औ आं बिनिनो बिफा। आच्छा नोंथाङा सोर जाखोमोन? आं बे कम्पानिनो बिगोमा। गथ'आ खामानि दामानियाव जोबोद खोथा मानिनायखाय आं मोजां मोनोमोन। जायगायावनो गारि थाखानायखायसो, नङाबाथ' जोबोद दिगदार जागौमोनानो। गिनांगौ गैला डक्टर बाबु, मोजाङाव फैबाय। नोंथांमोनहा दा हाबनानै नायनो हासिगौ। अके सार। खबरदार नों हाबनो मोना। रिन्दाव फिसा मेगना बेखेव फिसा, नों आंनि सिगाङाव मेगना बेखेव। रिन्दाव रिन्दाव मेगना बेखेव फिसा, मेगना खेव। रिन्दाव मेगना बेखेव फिसा। रिन्दाव फिसा, नों देहाखौ एसे मोजां मोनबायब्ला न'आव थांनानै मोजां डाक्टरनाव लांनोसै फिसा। नंगौ नोंथां, मोजां डाक्टरनाव लाङाब्ला माबाफोर लोगो खालामनो हागौ। नोंथाङा लांदोल', जा नांगौ बे खरसखौ आं बानजोबसिगोन। आं जोबोद गोजोनबाय नोंथां, आं जोबोद गोजोनबाय। रिन्दाव थुदो फिसा। जुलियालाय जुलियाफोर आयै जुलियाफोर हो जुलिया बहा दंमोन माथो लिंनो लायाखै? नोंखौनो बावदोंसो जुलि। फैदो फै। बिमा लादो थु। थुदो रिन्दाव आफा। लासै आफा, दे लासै थु। फंबाय बा
बोरै आंखौ होननानै हमनो हाखो नों नों आंनि आंगो नङामोनब्ला गुबुनबाथ' आंखौ बेजल' हमनाय नङामोन ना होमबा आं मानो सिनाया अके डार्लिं आं बागान नायनो थांनो नागिरदों दसे थाथ' हो आं दानो फैफिनगोन दे थाथ' दे थाब फैफिन दे थाब फैफिनगोन रिन्दावा बहा थांदों बागान नायदों थां जुलिया लिंहै जुलि ना बिहामजो बुंबायनो आं बेखौ बिहामजो लिंनो हानाय नङा होननानै थां लिंहैल' उनफ्राव बोरैबाफोर जायोब्ला आरे आं थिनदों लिंहैल' नोंहाव लिंहरदों माबा रायलायनोनो फैगौ मानोबा लिंहरदोंमोन आफाया हाबा जायागारा आफा नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां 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 जुलि हो माथो गैया बेलाय बहा थांदों बेलाय जुलिया बहा थांदों आयै मानो सिरि बहा थांदों बेखौ न'आव थिनहरथ'नाय जाबाय आफा बाह बाह मासे आर्ट गोनां रावलाय बेलाय आं गोनाङाव थिनहरब्ला कि नोंस्रा लाजिनांगौमोन खबर थांनोसैखाय बेखौ साननैसो न'आव थिनहरथ'बाय आंबो जाम्बा नङा आफा ओंखाम फिसर होबानो गबागब जानो नों दसे सम उन्दुनानै थाथ'दो बिमा दसे रेसा सालायाब्ला जों माखौथो जानो हा थांदो आंनि देहायालाय सानफ्रामबो बिदिनोसै बिदिबा आं थांनोसै थाथ'दो आइदै औ बेथ' फिसा जुलि जाथारनांगौ जुलिया इसोरा जुलिया इसोर नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन नों गोदांसिनाव बहा दंमोन फिसा आइ फिसा सना नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन गोदांसिनाव बहा नोंनि दुखु जाहाय नों मानि गेरेबा नों फैफिनबाय हामथारबाय आइ नों गैयिखायनो न'खरा हर गेजेराव खोमसि जायो साग्लोबसारनाय बायदि गोसोखौनो सुखुआ मोनो बस बै न'खराव जोबोद समायना सिख्ला दं मा नोंनो नांगौ नामा समायना सिख्ला महर गोसा सिख्ला मोनोब्ला रोजा रोजा बान्था बेयावनो जुलि बै समनि खिसिरा जुलिखौ गारथा
Ugat, ugat. Haydi! Julie! Ugat. Julie! Ayah. Rifate! Ada, masuk sama kita mata ke? Ada, ish, masuk. Lagi kemana? Masuk sama ku. Lagi kemana? Ish, Rifate. Masak layong, masak ke? Biar aku dapat. Kembali lah saya. Rifate. Mirgun! Linda, bini angin somar suju. Hey, Mirgun. Nakon, halo, okay. Ya! Hey! Mirgun, no ves. 더 힘 주너? 너희 씨네 그 마골코 린도
아이들 들어가고 미오는 시오리는 살아 소나 가오무이나 능분건 그래라고 악능코 그반한 라건 온나이거 줄리 줄리 한자리여 접근한 다오카이 능 비그라이데 거보단 악나보다 우리로 가요. 악리 같은 놈을. 무장문나이 동카예 앙바디 랑니 간보 온두라카고 무장문 브라자야 한바 아이들 능안코 단바 미니 핀차리야 너희 만스코 시네크 너희 가슴이 티더 마구르니 아콜코 앙코 단가는 거 가슴이 지금 거 정말 깜짝이야 마라 싱어파이 그 마라 다리가 로터나고 마라 홈 Hello, ang sonaran bundeng. Oh, मा खौरां नोंथां? खौराङा थारमाने आंनि फिसाला खुगायाव गोसोथोनायखौ सोरबा बुथारबाय। बिनिखायनो आं नोंथांनि फिसाजोजोंसो हाबानि खौरां लानो सानदों आं। बेथ' आंनि फिसाजोआथ' दा बावैनो PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारजों हाबा जानो हासिगौ। बिसोरो दा बावैनो नायफैसै। मा? अन्नानै नोंथाङा बेखौ फेलें खालामदो। बेथ' गन्थं हानायनिसो बाथ्रा जागोन नोंथां। आच्छा, उनाव मिन्थिसिगोन दे। दोनथ'लायदिनि।
मा बुंखो? खैरे बिथांनि फिसाजोखौबो सोरबा नायफैनो नागिरबायनो। बेनो बेनि थाखायनो नों बिहामजो जाखानाय जुलिखौबो फेलें खालामलायदोंमोन नङा होनब्ला? आंखौबो खोथा बुङैनि थाखाय डाइभार्स खालामलायनो नागिरदोंमोन नङा होनबा? नायल' जाल' सासेल' फिसाया खर' गाज्रि जानानै थानांगौब्ला बे सोरनि दाय? आंना खर'आ मोजां नङा, आंखौ दिनै जेबो दाबुं। नाय मथेथ' बेनो जाथारनांगौ। आच्छा बे सोंहरदोलै। थला थ' सोंनायनोसैलै। मा थाङा फैया मानसि फाखाफोरसो नामासो बिसोरलाय? जों स्लिम स्लिमसो थले होनाय न'आ बेनो नामा? जों स्लिम स्लिमसो। नै आयै आलासिया बिसोरनो। आयौ आंनि बिजामादै जागोनासो। हा फैदो। फैदो हा मानो बाव थाखो फैदो। आयै दा नों बिसोरनो साहाखौ होफैदो, आं दै मोजां लायनो दे। हा थांदो, आं दा होफैसिगोन। आंनि मुङा हाजेव। आंलाय सानजौनायखाय फैलासो नंदोंमोन। जेबो गैथारा, आं जानो आलु रुनाय आरो नाफाम बाथोनसो। लोंदो दे। सोरथो जाखो जावैसोआलाय? आयै नों बाहेरायाव थांथ'दो। जावैसोखौसो नायगौमोन आङो। जोंना आइया जाम्बिथार। लै जाम्बिखायसो ओंखामजों जानो आलु रुनाय, नाफाम बाथोनखौ साहाजों जानो होफैलायदों। मा? आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों? बिस्कुट होफैयाखै? आदै खिनो ओंखारबायलै। आदै खिनो ओंखारबायलै। बैथिं खिग्रा दं, बैथिं थांदो। बैथिं खिग्रा दं, बैथिं थांदो। खिनो ओंखारथारबायलै। खिनो ओंखारथारबायलै। फाग्ला जोरैसो खिनो। आदै नै गथासै खिनो ओंखारथारबायलै। गथासै ससे फैबायलै। गैलालै सिगुनलै। मा खालामबावनो आंलाय? सिगुनसैलै। गैला खिगुनसिगोन। गैला खिदों। गैला खिनो ओंखारबायलै। गैला गनसै माथो खालामबावनो? आदै गनसै रलै थांसै। रंबायलै। दाबो खिखाखै नामा ब्र? रंबायलै खिखांसै।
बाबु नों जुलि होनाय सिख्लाखौ सोरबा खावनानै लांनाय खोनाबाय दा? आं खोनायाखैलै बोराय। बे जुलिया नोंनि मा जायो बोराय? जुलिया आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिनजावमोन। बेखौबो सोरबा दुथाङा खावनानै लांबाय। हाब माथो बोराय गाबलांबायसोब्रा। Welcome, Mr. Magur. Please be seated. Thank you. जिराय नोंथां मागुर। मानोबा लेंहरदोंमोन असिबाबो? खौरां दा 50,000 रांनि बाथ्रामोन। दङब्ला मोनथ'योब्ला गाहाममोन। नो प्रब्लेम असिबाबो। नाथाय नोंथाङा 2 नाम्बार खामानिनि थाखाय मेगन खाथेनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन। जागोन नोंथां दे। दे होमबालाय नोंथांनो रांखौ आङो दसे उनावनो फाथायहरगासिनो दं। बिदिब्ला थांदिनि असिबाबु। दे गोजोनथों दे। Okay. See you again. Good night. Thank you. Good night. नों जौ आरो बथल नोंनो आंनि आंगो जिउनि जुलि। रेन्दाव नों आंनि थाखायनो फाग्ला बोरबाय। मा नों जुलि? सिमांना मोखां नों? औ रेन्दाव आं जुलि। नों आंखौ दा खाथियाव मोननाय नंला रेन्दाव। आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांखाबाय। जुलि नों आंखौ मानो नागारलांखो जुलि? नों आंखौ मानो नागारलांखो? दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैयाव सना गोदाव सोराव जाबाय नोंखौ नुयैया दिनैनि बे समा
सिमांना मोगथां नुजाफैयो नोंनि गावदां महरा फाग्ला जायो बिखा गावो नोंखौ मोनैया थेवबो मानो नागिरो नोंखौ आंनि गोसोआव सना दुखु फैयो हांमा सुरो नोंखौ मोनैया दिनैनि बे समा जुलि नों जुलि जुलि नों जुलि नङा बुरहाबनाय बिबार बागानाबो आंनि गोसोखौ गोजोन होनो हाला आंखौ नायफिनला नोंजों आंजों गेलेनाय बै फावफोरा सान हर जाखांफैयोल' अरायबो समा दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैया सना गोदाव सोराव जाबाय नोंखौ नुयैया दिनैनि बे समा आंनि जिउखौ फोजोबस्राङोफोरनि सायाव खिथेर हगारनो थाखाय आंनो गोहो आफा नों आंनो गोहो हा बहाथो थांनो ओंखारदों हा दाख्लै आं नोंखौ बुंनाया माथो जाखो टाउनाव बिल्डिं समेत बिगासे हा अक्सन जागोन होननानै नै समासो बारा जाबाय फुंनि 10 बाजियावनो सहैजोबनांगौ हा सोरनोथो एसेबां हा नांसोगारगौ जाखो दालाय फिसा हौवा सासेनो गामिफ्रावनो मेल्ला हाफ्रानो गोग्लैसोरनानै दङ नोंसिनि बर'फ्रा बिदिनोसै गोदोनि बर'फ्रा टाउन जायोब्ला गिनानै खारगामोन नाथाय दा आवग्रिग्रासो जाबाय आं थांनोसै मोनाब्लासो सफैगोन दे दिनैनो बे अक्सना बिगासे हायाव 2 थाला बिल्डिं गंसे दं रांनि अनजिमाखौ जायनो बांसिन होनो हागोन बेनो हा आरो बिल्डिंनिबो बिगोमा जानो हागोन जागायबाय 3 लाख 5 लाख 3 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख 30 लाख 40 लाख 50 लाख 60 लाख 70 लाख 80 लाख 90 लाख 100 लाख 120 लाख 150 लाख 160 लाख 170 लाख 180 लाख 190 लाख 191 लाख 192 लाख 193 लाख 194 लाख 195 लाख 196 लाख 197 लाख 198 लाख 199 लाख 100 लाख 101 लाख 102 लाख 103 लाख 104 लाख 105 लाख 106 लाख 107 लाख 108 लाख 109 लाख 110 लाख 111 लाख 112 लाख 113 लाख 114 लाख 115 लाख 116 लाख 117 लाख 118 लाख 119 लाख 120 लाख 121 लाख 122 लाख 123 लाख 124 लाख 125 लाख 126 लाख 127 लाख 128 लाख 129 लाख 130 लाख 131 लाख 132 लाख 133 लाख 134 लाख 135 लाख 136 लाख 137 लाख 138 लाख 139 लाख 140
नैजिबा लाख थामजि लाख थामजिबा लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख से नै थाम रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं दिक्लार होनोसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन होनाय हिसाबै सनारामानो बे हानि आरो बिल्डिंनि बिगोमा जाबाय बस बेनो थांलाय फैलायनि लामाया 3 बाजिलायबाय दाबो माथो फैयाखै गारिया बैनो जानांगौ बस नंगौ नामा होमबा गारिया लाखि ड्राइभार गारिखौ दा लाखि गारिया लाखि जालाखि सार खौनो सालाय जागोन सार फल'इ जालालै सार जाला जाला सार सालाय गारि हरसे खारनो जाला मिरगम दानिया मेरगमनि आखायाव नै सिनारि बिफासो Help me! Save me! Fire! William itu para gila bos. Hei, mbak, jaga lori deh. Sar, जों नुनो हानाय नङा सार बिसोरजों रायज्लाय खालामनो हरसे हरबावनांसिगोन सार
자, जोंना सासे गोग्लैना थाबायबा बेखौ जोथोन लानांसिगोन. नांबाय माबा लानो सिलाय आं लाथ' आयै हनै आदा फैदों. आदिया न' सफैयाखै नामा? गैया सफैयाखै आदै. टाउनाव हा अक्सन जानायखौ दाखिनो थांदोंमोन. आदिया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन. बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना. मा? हिनजावा गैया नामा? गैया आदै. बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला. बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ'. थांदो आइ नोंनो थांफादो. माबार थांदो. Faisal, saya kehormat apa? Aku siapa sebenarnya saya? Saya katakan, dengan nak kehormat Faisal, dengan nak perlu. Jangan ada orang apa. दसे रेस्ट दसे जिराय हो. बस जुलिखौ जों बावनो गारबोदोंमोन. बावनोमोन नामा? बावनो गारबोदोंमोन. बावनोमोन जुलिखौ गारनाया. होसो माबार बेखौ बेवहाय हमना लाबो. बे दुरुंजोंनो बै बिफाङाव खाख्रबनानै दोनखा. टाउननि हा दाखिग्रा नोङो दासो मिथिदों नोङो बेथा. टाउननि हाखौ आंजों जुजिदोंमोन, नेगेरदोंमोन, अक्सनाव दाखिदोंमोन. आंखौ अननानै निमाहा होदो. निमाहा नोङो. आंखौ अननानै निमाहा होदो. आइ दाखोन बिनि जिउखौ बेयावनो उरायहोदो. बिहाव बिहामजो बेयावनो गोमोरलांजोबदों. खुइ. दाना बबाव नोंलाय? दाना बबाव आंखौ अननानै निमाहा होदो. आयौ मा जाखो नोंसोरलाय? मा जाखो? गाव मा जाखो? माया बोनांगौ? गाव आयौ मा जाखो? बस माथो गावनो जादिया? बस मा जाखो? मानो गावनो हाला? सोर हमथाखो? बबेथिं मा नायखो? हे भगवान. हे भगवान. भूत बस भूत. हाँ भूत? मा जाखो? बुरि हो नामा? माथो थांनायखो? दिनै नों जिउनि फिननाय लानो बेवहाय नेनांगौ आङो. जुलि? आंजों बुथारजानाय जुलि? मा गोमोथाव बिलाय? गाव
बेखौथ' आं बुथारदोंमोन बुथारजानाय मानसिया बोरै मा बुलि गैला नामा मा जाखो बियो मा माया माया जाखो बियो मा माया माया जाखो मा माया माया जाखो मा जाजोबथारखो नोंलाय मा माया माया जाखो बियो मा माया माया जाखो आबु दाखो गथ' मा जाखो नोंसोर मा जाखो नोंसोर मा जाखो मानो गावजों गाव गावलायखो आयौ बेथ' बाथ्राया जुदा जाबाय जानो बाबा आयौ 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 गोसोआव दं मेरगम आं जुलि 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 नोंबो मा खालामदोंलै जुलि खेमा नों आंनाव खेमा बिदों दिनै नोंनि बिखानि दुंब्रुद थै मोनलोङाबा आंनि गोसोआ गोजोननाय नङा नोंबो खेमा खालामदों जुलि नों गोसोआव दहाय जुलि आरोबाव सासे दंबावो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायग्रा बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दायफ्रा गासिबो आंनि जोब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मिरगुंमोनसो माबोरै थैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों हावनाय आपाखौ सोरबा खाखुमानानै दोनदों सिनारि आं आपा आपा बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय वान्डारफुल जोबोद गोमोथाव जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय फैदो माबार आं थानायाव खबर होनोसै थुदो आबार आफा
Nia gashona neng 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 malah pergi neng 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 neng. Bocah. Dia dah. Masa kebusan? Masa kebusan? Aduh. Angku ni mahal tu, angku maaf kalam. Ni mahal tu angku. Ning dasar cing bagus. Kalam. Ni mahal tu angku ni mahal tu. Angku maaf kalam tu. Angku maaf kalam. Angku ni mahal tu. Angku maaf kalam tu. Angku maaf kalam tu. Masih lagi. Ayo! Neng siapa gini ada bu? Neng hasil apa dah dia? Ang neng kau siapa kalama? Mus. खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाबफोरनि गेजेराव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 5 बाजियाव जुलिनि जिउमाया गोमोथाव बुहुतनि महर लानानै साब्रै सुबुंनि जिउखौ फोजोबलाङो। बिसोरनि मुङानो जादों मागुर, मेरगम, दाखोन आरो हाब्रु। रादाब सुलुंनिफ्राय मिथिबावनाय बायदिब्ला मागुरा सासे इन्डास्ट्रि बिगोमामोन, नाथाय बियो समाजनि गाज्रि खामानियावबो गोबां लोब्बा दंमोन आरो जुलिखौ बुथारग्रायाबो बिसोरनोमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जुलिखौ बुथारखांनायनि उनाव जुलिनि जिउमायानो बिसोरनि सायाव खिथेर होखारनो हानाय गोहोखौ मोननानै
बिसोर साब्रैखौबो बुथारलाङो। हो? बिमा बिमा हामा जाखो? जुलिनि जिउमाया मागुरखौबो बुथारबावबाय। नै दासो निउसाव होदोंमोन। होनब्लानोथ' नोंहा मालाय मोजां दाबिस दालाखा। नोंहा मालाय दाय गैया। है बिदि दाबुं। ओरैनोबा संखिनाया खारजोबाखै। थां ओंखामा खुरैदो। आं एसे क'क्राझाराव थांब्रबनो। हा फैदो। फिसा जुलि बायदि सोर जाखो बेलाय? जुलियाय जुलियाय नों आंनि फिसा जुलि नङा होमबा? जुलियाय जुलियाय आं जुलि नङा आयं, आं जारौसो। नङा नङा नों आंनि फिसा जुलिसो जाथारनांगौ आइ। नों खुदिराम नङा होमबा? नंगौ नंगौ बाबु, नाथाय नों सोर जाखोमोन बाबु? आं बै नोंनि गथ'खौ खांनो लाबोनाय खैरो। जारौ, नों सोंबाय थानाय जोनोमगिरि बिफाया बेनो आइ। आंनि फिसा जुलियाबो बेजोंनो जोनोमसे जावजाबोन। नाथाय फिसा जुलिखौ सोरबा दुथां मानसिया बुथारलांबाय। आफा, नों दुखु दामोन फिसा। नों दा आंनिनो असे फिसा। जायखिजाया जों बेखौ माब्लाबा मोजाङै मोजां लोगो हमफिननो नाजानांसिगोन। गोदोबाय गारियाव गाखोदो। रिन्दाव रिन्दाव नै रिन्दाव रिन्दाव नों जुलि? आं बुजिबाय रिन्दाव, नों जोबोद हांमा थाबाय नङासे? आंनि गोसो गोरबोआव नों हाबनानै थाबायब्ला आं नोंखौ बोरै बावनो जुलि? नोंनि अनसुलि गारांजों बुंनाय रावखौ बे बुहुमाव बहा मोनबावनो आं जुलि? आं बुजिबाय रिन्दाव, आंबो नोंनि थाखायनो जोबोद हांमा थाबाय। फै रिन्दाव, नोंनि दुखुखौ आं सुस्रांलांजोबगोन। नों आंनि उन उन फै। मा? आं नोंनि उन उन? फै रिन्दाव, आंनि उन उन फै। फैदो रिन्दाव। नों आंनि थाखायनो जानाय थिग गैया, लोंनाय थिग गैया जालांबाय रिन्दाव। नों जोबोद मेंबायबो। नों बे बिसिनायावनो उन्दुदो। बेवहायनो नोंनि नांगौखौ मोनजोबगोन रिन्दाव।
नाथाय मोनसे खोथा रेन्दाव अन्नानै नों आंनि मुङाव श्राद्ध होनानै आंखौ सोरगोआव बिदाय हरदो रेन्दाव नों आंखौ बिदाय हरदो दिनैनिफ्राय नोंजों आंजों बिदायसै रेन्दाव जारौ जारौ नों आंखौ सिनायबाय आं आरो नों बिमा सासेनि जोनोमसे जावजामोन आं नोंनि बिब' नों आंनि बिनानाव मा नों आंनि बिब' आब' जारौ नों आंनि मोजां मोनलायनानै थांबाय थानो सुफुंनांगोन जारौ नाथाय दा आंनि जिउबाया बे बुहुमाव गैया नाथाय बियो सोलाबो बियो नोंनि न'आव दंफैयो जारौ थां नों उन्दुहैफिनदोल' न'आ बेनो आफा थुदो थुदो आफा फै फिसा फै फैदो नोंथां फैदो दे गोजोन्थों जिरायदो नोंथां जिरायदो जिरायदो बिमा साहा लाबोहोदो दे जारौ साहाया लाबोदों लांगौ आयै आंनिया फिसालाया बेनो नायल' जाल' सासेल'थार खुलुमबाय जागोन फिसा दिल्लीयाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रि मावो साख्रिया 10 बोसोर जाबाय दा आङो फिसालाखौ नोंथांनि गथ'नि थाखायनो 1 दाननि थाखाय सुटियाव लाबोनानै दोनफैखाबाय बेथ' जुलिथार जुलि आं नोंखौ मोजां मोनो जुलि बियो आंनि जुलिसो जुलि नों आंखौ मानो सैला जुलि नों आंखौ मानो सैला आफा मालाय गोसोथोनाय थाखानाय हिनजावखौ आंनो नाङा जोंहा जाथ्रायानो गाज्रि फिसा दिनै इन्जिनियारा नोंथांनि गथ'खौ नायनो फैदों दिनै आं इन्जिनियारनि बिफा जानानै आंहा मान सनमान गैया नामा अन्नानै एसे रथ'योब्ला गाहाम जागौ थ' फिसा मा खालामनो जोंना खाफालानो गाज्रि बियो सोर आफा बेखौ आं सिनायो नाथाय न' सिङाव माबोरै हाबनानै थाफैखो बेखौसो आं बुजिनो मोनासै आइ बियो बै समाव
नोंथां खोन्थालांनाय जुलिखौ जोबोद मोजां मोनोमोन। नोंसिनि महरा एखेखायनो नोंखौनो जुलि सानदों बियो। फरायनायावबो जोबोद मोजांथार। BSc फार्स्ट क्लास पास खालामदों बियो। खर'सो गाज्रि जाबायदां आफा। नङा आइ, र' आं बिनि बिफाजों फनाव रायलायनि। हेलौ, आं खैरो बुंदों नोंथां। नोंथांनि फिसाला रिन्दावा जोंनावसो दंफैयो। नोंथाङा थाबैनो फैदोल'। मा? र' नोंथां, बिदिब्ला थांगासिनो दं। नों रिन्दाव नङा होमब्ला? औ आदै, आं रिन्दाव। नाथाय आं बेयाव माब्रै फैखो आदै? आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आदै। आंनो जुलिखौ नांगौ। हनै आलासिफ्रा सफैबाय। अ, फैदो नोंथां। रिन्दाव फिसा। आफा, आयै। नों बाहाय बोरै सफैखो फिसा? आयै, आंखौ जुलिजों हाबा होदो आयै। आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै। जागोन फिसा, जागोन। खैरो नोंथां, आंनि साननायखौ जाफुंहोदो नोंथां। आं बुजिबाय। साननाया जाफुंसिगोन। आं जोबोद गोजोनबाय नोंथां। आं जोबोद गोजोनबाय। आंबो गोजोनबाय नोंथां, जोबोद गोजोनबाय। जुलि, नों सारादु होनो थिनायलाय नोंनि मुङै सारादु होखांना बावनाय जाबाय जुलि। नों सोरगोआव थानानै आलो गोजोनै आंखौ नाहरबाय थादो जुलि। आं नोंनिनो जोनोमसे जावजा जारौजों गाबोननो हाबा जासिगोन। जुलि, जुलि। बियाय, जोंनि गोसोनि साननाया जे थारैनो जाफुंबाय, बे जोबोरैनो गोजोनथाव। नंगौ नोंथां, नंगौ। बोरैबा साननो थाङोब्ला सिमां ना मोगथांसो सानफ्लांलायलांबाय आं। बेनो फिसौफोर, आंनि जिउनि जारिमिना। हाब, आबौआ हारसिं अर सायगासिनो दंब्रा। औलै फिसौफोर, आबौलै, नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था। नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे। हाब फिसौफोर, आंबा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै? गोलावखौनो खिन्थाथार आबौ, मोजांखौनो।
जागोन फिसौफोर जागोन नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे आरे आरे लोमजानाया बारासो जाबाय नामासै आरे आरे रुपाथि देहाखौ बारा मोनथारबाय नों देहाखौ बारा मोनथारदों नामा एसे दै जला दे आरे आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय आरे नों देहाखौ बारानिफ्राय बारा मोनथारबाय नामा माब्रै जाखो आगै ए बाजै फैदो फै हाबफै आरे हा माब्लानिफ्राय जाखो बेसे गोबावसै दे सिन्था दाखालाम हा माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा बेफोर अखा खोरोमनायजों समान नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां आंबो बेखौनो सानबायमोन बाजै डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन डाक्टार बाबु खाफाला जोबोद मोजां नोंना सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय मा डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु जोबोर गोजोनबाय नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु खरसाया 10,000 हाब 10,000 डाक्टार बाबु आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो मिथिगौ डाक्टार बाबु नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु फंबाय नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन हे गसाइ सासेल' फिसा जोनोम जानांगौआव सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय जागोन बाबु नों आंनि रैखानिगिरि थु बाबु
बिमा आं थांनोसै फुंनि समावनो पेसेन्जारफोरखौबो एसे बांसिन मोनो हा थांदो आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन ओइ बरबाबु हा नोंहा गोसोथोनाय सिख्लाफोर दंना गैयाब्रा थोद जाम्बा बबादिखौ सोंनांगौ बबादिखौ सोंलाबायोब्रा नोंलाय बिफां थैयोलै बिदिखौ रायज्लायनो हामा नङालै बाबु खामानि मावनायाव बेफोरखौ रायलायब्लासो खामानिया एरोनो सिख्लाफ्रा बिफांनि हासारसोनो बाबु बाबु आं जुदि नों जायोमोनब्ला सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होनोमोनब्ला ओरैबायदि बुंगौमोन आं आव ब्रेंगे मोखाङावसो मानसावगोन आं हाब मा ब्रेंगे राव गोदानब्रा बेलाय दाउखुमै आनजाबनि रावलै बाबु मानसावनोबा ब्रेंगे होनथारनांगौ बाब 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 नोंजों हामानाय नंलालै दाउखुमै आरोबाव बरबाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ आङो खम नङालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दाउखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालाम मोनबावगोनब्रा दाउखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनोबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिएससि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन दानि सेंग्राफ्राबो एसेबां माने रोंथारै नंला बेबा मा सान्दों मावथोंसै आंहा बैसो जाबाय बेसेबां खनथाम मावनानै जाहोबावनांगौ आंलाय नोंबो बेखौ बाराद्राय लायदा होसै नायगोनसै आं बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होन्दोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन अ आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रिक्साखौनो फानगोन आइ
नों जेरैखि बुथुमा फिसाया खोनायोबा दुखु मोनोहाय बिफा। नंगौ बिमा, बे फिसाया बेसेबांबा माहि। बे फिसाया जोंनि बायदि न'खराव जोनोम जानोनो समायाखैमोन बिमा। आयं, जुलिया गैया नामा? दङ आयं दङ, न' सिङाव दङ। जुलि, मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय? जेबो बुङा मानो? हो? माथो गाबदोंसो नोंलाय? मा जादों नों? जुलि, जेबो बुङा मानो? आयं, जुलिया मा जादों? मानो गाबदों बियो? माबा आयं, मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों। नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन। बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन। नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो। इसोरा नोंखौ बोर होथों आयं। थां आयं थां, जुलिखौ एसे बुजायहैथां। जागोन आयं। आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि। दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय, नोंनि थांना थानायाव आं दंसै। आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि। देनाय एसे मिनिनाय। देना। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। आंबोथ' पागोला नोंबोथ' पागोलि, माबोरै दि सानैजों लोगो मोनलायखो सानस'नो हालिया। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय। मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय, गोसोजों गोसो मोननैया
जेब्ला जायो गोरबोआथ' आंनि गोदोर जायो माबोरै दबथायबावनो लाइमोन बैसोखौ मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोसो जिउआ आंनि नोंनिखा दंनाय मानि गासिबो फोरबो बिखा आंनिबो नोंनिखा जेब्लायबो गोसोखांसै नोंखौनो मादि मोजां मोननाय बुजिथारा मादि गोसो थोनाय मिथिथारा माबोरै बुरखायबावनो फागोला गोसोखौ माबोरै दबथायबावनो लाइमोन बैसोखौ मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पुल भेरि सिम्पुल नों नायबाय था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोर बायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर एन्ड फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन लाजादों मालाय सिख्लाफोरखौ दंखायनो नों इदि दाइंदो मा फावलाय बेलाय हगार आंखौ सोबाबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स हगार ओइ नोंसोर सानै बारै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्डआ खेबथा जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदे नोंथां जिरायदे वाइटार कापनै कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थेंक्स डैड आस्सा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल' बे नोंथां नुनाय सासेयानोल' नोंथांनियालाय आंनाबो हौवासाया सासेल' नोंथां BSc फार्स्ट क्लास पास खालामनानै साख्रि लानो थिनब्लाबो
लाया हनै माबा थालिर बिफां गायनाय एम्फौ फिग्रा बिफां गायनाय आरो माबा माबि आबाद मावनायावसो नांथाना दङ। दानि मुगायाव बेफोरबादिखौबो नांसिगौ नोंथां। नोंथाङा खोनाबाय जानो हागौ गुबुन हादरफ्राव गोबांथार मानसियानो लेखा गोरोंब्लाबो आबाद मावनाय हायोबा कम्पानिफोर खुलिनाय बेफोरबादिजोंनो आथिं सोमाव सोमाव न'खर फोथांबोगासिनो दङ नोंथां। बाथ्राया जेखि जादोआनो नोंथां, आं नोंथांनि फिसाजोखौसो बिहामजो हिसाबै फसायबाय। दा नोंथाङासो मा बुङो? नोंथां बादि सासे जमिदारानो आंनि फिसाजोखौ फसायदोंब्ला आहा बहाय मा बुंनांगौ दं? अके नोंथां, अके अके नोंथां, अके अके। थांसै दादि। थांनोसै आइ थांनोसै, नाथाय नैबे बिथांखौ सिनायनानै ला। खुलुमबाय आंखौ। जागोन फिसा। बिदिब्ला नोंथाङा थाथ'दो, माब्लाबा मोजां रायलायलायनोसै। जागोन नोंथां। गोजोन्थों। थुदो आइ जारौ। এই দেখেন बै फैबाय थानाय सेंग्राफोरखौ लेंहरनायसाय। ओइ ओरै फैथ'नायसाय ओरै। मानो? फैदोब्रा जौ लोंग्रा नालाय लोंदो। आइ बाजै जौआ लाबोबाव। बहाथो थांनानै लोगो मोनलायखो? माबालै बिटिसि अफिसाव मानसिफोर थांसैलायनायखाय एप्लिकेसन हैनो थांदोंमोन जों। माथो रावबो गुमुरखौनो होथ्रा जोंनो। दाकेन लो जौआ। नोंसोर आंजों लोगो जा, आंजों ओंखारफा। नोंसोर रांनि गलाम जादोंथ'। बै रां बरहा बरहा लाग्राफोरखौ गासिखौबो सेलाबजोबनांगौ। ना? जों बिदियाव बौदायलायलै। आसा थादों नोंथांमोन, बाथ्राफोरखौ उनाव रायलायसिगोन। थांलाय दिनै बिदिबा। जोंबो थांसै, जिरायथ' जिरायथ'। बाजै राङा बेसेबां जाखो? 60 रां जाबाय। नायनानै लांफैदो न'। लोंनांगौ जानांगौ फुरथि खालामनांगौ। लोगोफोर बे मानसिखौ होख्लायनांगौ। फिसाला माहाजोननि फिसाला गावसोरलाय सुबिदा लाग्रा। नङा माथो होख्लायथारनांगौ। रिन्दाव नोंनि दादागिरियाबो सोलिनाय नङा दे। आंखौ बहा दादागिरि खालामनो नुखोब्रा मेरगम। दादागिरि नङा, साला थाखा फैसानि बिगोमा जादोंथ'। जों बायदि बेखारखौ सोर नायना? बाराबा आंबोथ' नोंसोर बादिनो। नोंसोरखौ सोर बेखार जानो थिनदों? आं नाथाय नोंसोर बायदि जिरायनानै थायाखै। दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ गोबांथार सुबुंनोनो गोबां सुबिदा होबोदों। नोंसोर बेफोरनि उदिस लायाबालानो सानफ्रोमबो जौ लोंनानै आन्दायनानै थायोब्ला बे दाया सोरनि? नोंजों गोबांद्राय बुजायनाङा। नोंसोरलाय मानोथो थांफादिया? बिसिनि साननायजों जोंनि साननायजों गोरोबारिनो दं। जों नोंनि खोथाखौसो खोनासंनो लुबैयो। आं जोबोद गोजोनबाय। नोंसोर आंखौ मालाबा लोगो हमफिनदो। आंहा दाबसे जायगायाव थांनांगौ। बिदिब्ला थाथ'दो। जोंखौबो अननानै लामाखौ दिन्थिना होनांगोनलै रिन्दाव। नोंगौ नोंथां, जों लामाखौ दिन्थिना होथारमारनांगोन। नै खालि ना हलाय।
फाग्लि गोसथोनाय थाखानानै मा सिन्था खालामदोंहाय आंबो गोसथोनाय थारसिगौहाय खोन्थाहाय फाग्लि गोसोबा माबायदि मोनो प्रेमहाय मोनब्लाबो दुखु नुवाब्लाबो उसुखुथु माबाहाय मेरा होने बालाया गोबावब्ला फन हरनो थिनदोंमोन फाग्लिहाय बाराद्राय थुमथुम लाथुमब्ला बेरफुगोनबो थ' फिसौआव फन हैनोसै थ' फैद' हेल' नों सोर बुंदों माबा आंनो रेन्टआवखौ नांगौमोन आदाखौ औ अन्नानै एसे खोन्थाहरनाय नों सोरमोनलाय माबा आंखौ जुलि होनो ए बाजै सोरनि फन नोंनि फना दा बाजै जुलिनि सोद जाम्बि हेलौ दिल तो पागल है नों माब्ला फैयो प्लिज जुलि बागान नायनो गाबोन मन्थ्रि फैगोन नै दा आं ओंखारबायसो नोंबो गाबोन फै दे गाबोननो नै लोगोफ्राबो नोंखौ नायनो लुगैदोंमोननो सम मोनोब्ला बेसेबां नायबाय थाथों दिनै दोनथ'बाय दे समनि जोबोद आंखाल दे जुलिया बहाय थायो मा बुंखोबा लोगो फनावबो हाबानि थारिख लायोहाय जुलिनि हाबायाव मोदै फुगानो थाव लाखानांगौहाय थोद फाग्लिफोर ए अबेसोर जुलि दाख्लै सोबादो सोबावदो दाखा दाखा मा मोखांनायबावखो दाउ मैनाखौ हमनांगौ ना दाउस्रिखौ हमनांगौ बेखौ एसे सिन्था खालामदां गासिब्ला जुथु जुलि बै समनि खि दा सोमोन्दो ओइ सिरसा नङाबा दिगदार जागोन Hands up! नङाब्ला नै गुलि गखानोसै बेसोर मानसि मोजां नङा बिसिनि गाज्रि आखुआ जोंनि खोमायाव हाबखाबाय नोंसोर थांफिनदो नोंसोर फै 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 खडक नोंसोर साननानै नाय अनारु रैखाथि बिलिफां जोंनि साखाथि फाखाथि न' गुदिफ्रावनो बेसेबांबा हा बेखार गोलैसोनानै थायो बेफोरावखि जों आबाद खालामब्ला एसेसो रां फैयामोन खस्थ'नि गेजेरजों नङाब्ला फिथाइखौ मोनजानाया गोब्राब नोंगौ रिन्दाव नोंनि साननाया जोबोद सिगां बेनिखायनो जों दिनै नोंनि उन उन खारफानो गोनां जादों बैसोआ नेनानै थाया समाबो जोंखौ उनथिं नायफिना जों बे जिनिसखौ दासो बुजिदों गावखौनो जुदि बेखार साननानै सानफ्रामबो लोंला जालाजों दिन थाङोब्ला नों उनावसो बुजिगोन गावनो मावाब्ला मालायखौमालाय मा थिननो हानो नोंगौ रेन्दाव नोंथां जों गावखौनो गोबाव सम बेखाराव खाथायफैदोंमोन बै समाव नों बुंनायनिफ्रायनो जोंबो दा जयै कपारेटिभ ससाइटि दानानै थालिर बिफां गायनाय एम्फौ फिसिग्रा बिफां गायनो हाखौबो थि खालामखाबाय आरो गामियाव गोग्लैसोनानै थानाय हाफोरखौबो जों दा एवस्रांजोब्बाय जोबोद मोजां आं गोजोनबाय नोंसोरबो दा बावैसोनो मोजां हाबा मावलाङोब्ला सरखारनिफ्राय मदद मोनसिगोन आरो थांना थानायाव बयबो गोरलै राहा फैसिगोन आं थांनोसै गाबोन मिनिस्टार बागान नायनो फैनो नागिरदों नोंसोरबो बयबो फै जागोन दे जोबोद गोजोनबाय
जै आंनि थरलिनि सिलिंबायसो माथो थरलिं बोर लानांबो नों बहा हानो बुन्दु थरलिया जाबाय आंखौसो मोजां मोनो हा नायदो नै फान्था गेरला होनोसै जै आगै थरलिनि आया माथो गावा खिब्रा बेनो गावहोनो हाग्रा हाया नोंबो माथो दै सिगांबायब्रा दै लोंदिनलै ओइ आगै थरलि दै लाबो दै सोलाबाखैलै मानसिया मावबाय थानो ब्रिंगि आगै थरलि दै लाबो खोनायाखिसै नामाब्रा बेलाय होद आं मालाय माथो सोलाबदोंब्रा आइदे उफ नै आगै थरलिखौसो गेजेरावनो हाबा लाजाया दा नों हाबा लानो ना आं जुलि लानो हेथोर रावनोबो हरनायाव गैयालै उफ नांगौब्ला सानैजों बादिलायनानै जाय देरहायो बेनो मोनगोन मानि बादिनो शे मोसौ भेरानि हारां खुरलायलायनाय बादिलायनानै सौख्रेबलायनानै जाय देरहायो बेनो मिस्थरलिनि बिगोमा जागोन आच्छा बेनो जाथोंसै नै आंना गंमानैसो हामथारला सौलायथानोसो लुगैबाय दे सौलायथानोसै दे थिग आसे फान्था गेला नायथारनोसै दे आंबो नायना आंना हले बाथरुम थाहैनोसो थिग आसे आंनाबोथ' फालोआव थाहैनोसो दहाय आगै थुलि दहाय खदाल आरो खालामथारालै आगै थुलि जों नोंखौसो बादिलायदोंमोनलै आगै थुलि आं सिरि जाखो ना खाम जाखो नोंसोरजों बादि जानो नै फान्थि गालिखौ मोनगोना आयै दावदै गला मासे गोथाव खिफिदोंलाय आयै ब्रेंगि सिदेर लांबायसो नामा बेलाय नाफाम बिदै खैसिब ब्रेंगि हामा गोदान थांलाय बेलाय ओइ खामानि मावनाया बिदियो मा फावलाय सब समय खेलाजोंल' दिन थांग्रा बै खनाथिं बेरा बायनानै दङ मा मार फाहामै नङाबा दानो मोसौ हाबहैजोबथारगोन जुलि आं नोंखौ सानसे नुवाब्लानो उन्दुनो ओंखारनो रोङिसो जालांबाय मा जाखोथाय मा जानो खर'आव साननायावबो एम्फौ नांजोब्बाय आंबोथ' नोंखौ सानसे नुवाबानो उन्दुनो ओंखारला जुलि सानो गोसोआ बै समाव नोंखौ खाथियाव मोनोब्ला मोनगोन आं नोंनि खोथाखौ एबाराव आइजों रायज्लायसिगोन नों माबोरै बुंगोन आं ओरैबायदि बुंगोन आयै नों जुलिखौ माबायदि मोजां मोनो होमब्लाना आइया बुंगोन जोबोद मोजां जुदि नोंसिनि आइया आंखौ मोजां मोनाब्ला जुदि हाबाखौ आंजों लानो मोना होनोब्ला मा मोजां मोना हाबा लाहोआ आइया आं जेखौ मोजां मोनो बेखौनो जोबोद मोजां मोनो मिथिबाय आं एखनबा गिखांनाय फैयो रेन्दाव जुदि जोंनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव बेरखाङाब्ला
आं सोरखौ नायनानै थानो जुदि जोंनि मोजां मोनलायनायाव बेफोरबादि जाथाय जायोब्ला आं जिउखौनो दान होगोन जुलि नङाब्ला गुबुन फारसे नोंखौ दोनखारलांगोन रिन्दाव उन्दैनिफ्रायनो मोजां मोनलायबोनाय हांमा थायोब्ला थोद जाम्बि नों बेफोरखौ दानो दा सानथ'नाय रिन्दाव बेयाव नुजाफैनाय रायजो राजाफोर जों मानो गावखौ बेखार सानना लायो बेखार माने मा बेखार मानेथ' अलसियासो जोंनि जायगायाव गोबांथार जायगा दङ जाय जायगायावनाखि आबाद जाया मा जाया बेबादि दं दा बेफोरबादि जायगायाव जोङो थालिर बागान खालामनो हायो जोङो बेफोरबादि जायगायाव जोङो रबार बिफां गायनानै जोङो लाख लाख रां खामायनो हायो आरो जों बेबायदिनो हर्टिकालचार एबा फिथाइ सामथाइनि गोबां बागान जों खालामनो हायो बेफोरबायदि खामानियाव रिन्दाव मा लिरोमोनलाय नाजायो नामा बसुमतारी आच्छा दे रिन्दाव बसुमतारीया सासे जोंनि ओनसोलनि सासे आदर्श सेंग्रा BSc पास खालामनाय बियो फार्स्ट क्लास फार्स्ट डिभिजननि फार्स्ट पजिशन लादोंमोन बियो खिन्थु बे साख्रि नागिराखै बियो मा खालायदों जोंनि बे ओनसोलनि जेसेबांनाखि बेखार सेंग्राफोर दङ बिसोरखौ बियो खौसे खालायदों बियो कअपारेटिभ ससाइटि दानो थालिर बागान गायदों बियो जेरावनाखि एखेबारे बे जायगायाव खुनु खेथि बाथि जाया दा नायदो दिवा दिवा जिबायदि थालिर बागान गोजौ माननि गोजौ थाखोनि बा आधुनिक जायनाखि आदब खायदा बेफोरखौ बाहायनानै दिनै आबाद दैखांदों जायनिफ्राय दिनै लाख लाख रां खामायदों बे ससाइटिया आरो बेखौदि बिसोर मावदों बेवहाय जोंनि सरकारनि गोबां हेफाजाब मोनदों सरकारनाव बेबायदि आसनि दङ बेबायदि सेंग्राफोरनो बेखार सेंग्राफोरनो कअपारेटिभ ससाइटि दानायफोरनो बेबायदिनो मावना जानायनि बेबायदि गोबां आसनि दं रां मदद होनायनि आसनि दं मानो साख्रि नांगौ जोंलाय बेनिखायनो जोङो अलसिया जालाबायनो एबा गाव गावखौनो बेखार सानालासिनो जों बयबो आबाद मावनायाव जों गोसो होनांगौ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो हादरनि जौगानायाव जोङो बयबो बाहागो लानांगौ बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय हिन्द रायजोफोर जों हारिखौ खौसेथि आरो जौगाहोनोब्ला रोङैखौ सोलोंनांगौ आरो रोंनायखौ फोरोंनांगौ दिनैनि मेलाबो एसेयावनो जोब्बाय दे जुलि जोंहा बे थालिर बिफांखौ सानैजों गायनि आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि